अमा बेदरजों जानो थास' बिबारि नागिरहैनोसै मिजिं जानो गोरान नायलांबाय था भिडिअखौ खानो थांसै जों लेट्स गो थांबाय थानोसै लेट्स गो लांथियासो बाव गस्ला गानबावाखै हाग्राबारि नायलांबाय था मिनि ब्लगसो बारा गोलाव जानाय नङा बारसे मोसौ खानायलै गाग्लिजोब्बाय ओइजे आरो एकथा बारथाम जाबाय नै मामलेटसो नुलायलांबाय नै ओरै दैमायाबो खुरखाजोब्बाय दासो बारथाम नै दासो बारथामल' नागिरगासिनो आरो लामा जाबाय दासो नै सोफ्रामफ्राम जाबाय थांगासिनो दैमा सेर थांगासिनो ओरैजाय थास' बिफांआनो गैया जेराव थिं नायहैलाबायनोसै र' दैमा बारबाय जे नायनो थास' बार खानो फैनाया अखाबो फैगौ ओरैनो एकदम सोमथाबजोब्बाय नै बोथोरा एकदम थांनोना खानोसो जालायलांबाय अखाबो हाहां गोसोम जाबोजोब्बाय जोमैया गाहायाव फैसिगोन बायदि मोनलायबाय हामारबाय दाना नै दंफां सिङावसो थानानै दं मा जाखो बिलाय थास' बिबार एफा मोजां नागिरनो फैनाया नै अखा साबाय ओरैबायदि जारला साथाबो लाबोआसै जारलासो जाबाय थांनांसिगोनसो जा गोजान थांनांगौ ओइ गोसोम नुहुरनायावसो थांनांगौ एकदम दुब्लि गेजेरावसो दंफैयो नायदो लखबनोसै इसिबां मोनबाय थोबायलै बुरजा सानद्रिसे जाबाय एसेल'सो नुदों मबाइलाव सायखांबाय नै फाइनालि सायखांजोब्बाय रुगासिनो नै दा कुकाराव दसे उनाव संनायखौ नायदोलाय बेदरखौ नै सामब्राम हाबाय नै बानलु देनोसै देग्रोनानै दा संनायखौ नायदोलाय र' देग्रोना लानोसै सागं होबाय नै सागं रुखांबाय कुकाराव एवगासिनो नै बेदरा ओमफ्राय एसेल'सैलै साइज जाहांबाय साइज जाहांबाय नै बरिया मोनबाय बरिया जाबाय कालारा फाइनालि मोनबाय जानोसै थोरसियावसो लायो नै ओंख्रिया बरिया जाबाय गोथावआलाय गोथाव जाबायलै